नोंसा फट हरबाय ना हरबाय नोंसा फट हरबाय ए दे होमबालाय आफा नाहा मबाइल दङ माबा ओइ नबजित नार्जारिनो फट हरबाय नबजित नार्जारिनो फट हरबाय लाबो आफा मबाइलखौ दैमालि फुंजानि भिडिअखौ नायदोंबोला लुगैनो नाङा नोंसोरो जों बिराद गोथाव जाबाय माइनाव बुरै हिमानसि माइनाव बुरै रै मोसा हिमानसि माइनाव बुरै मोसाबो दे माइनाव बुरै हिमानसि माइनाव बुरै रै मोसाबो खारबो नै आं मोनैबाय खारबो आइ मोसौ सारनोसै नामाथाय थांबाय थानाया आरि दिमा ना नों हमफैनो दिनै जोंनि थाइजौ जानाय हाबाफारि दङ नै थाइजौ चेलेन्ज थाइजौ जानाय चेलेन्ज जाय जाखांनो हायो बेनो गय थाइसे मोनजागोन आं रोङा होनना बुंखांबाय दा हाय लोगोफोर खुलुमबाय गिबियावनो लोगोसे आंनि दोनस्रि फंखा इउटुब चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय ओमफ्राय दिनै आङो मोनसे गोदान ब्लग भिडिअ लानानै फैदों गामिनि बिजावजालि लोगोफोरजों आरोना दाखालि जोङो बिस्रानावहाय थाइजौ जाफायगोन होननानै खबर होनानै गालांखादोंमोन ओमफ्राय नै दिनै जोङो जानो फैबाय ओमफ्राय थाइजौखौबो जोङो हानबाय हाननायालाय थाइजौआबो गोथांसो नालाय गोमोन नङा बारा जानो हानाय नङा गोखै जागोन बिनिखायनो बांद्राय बुरजा हानाखै जोङो हानबाय आरोना जोंनि थोजासे ओमफ्राय जोङो दायो थाइजौ खाजिखौ जानोसै जोङो माबायदि जायो बेखौनो एसे भिडिअनि गेजेरजों दिन्थिलांनो नागिरदों जायफोरा जोंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनो जोबजासिम नायलांबानो जाबाय जोंनिथिंजाय नै पाइप लाइन सोलिगासिनो नालाय गारिया खाथियावनो दंफैयो गारियाव गाखोनानै फट' लाहैनांगौमोन आं माखि थाङो जोनोमाव बेफोरबायदि गारिखौ खनसेबो गाखोफेरनो मोनाखै ओमफ्राय गारि मालिकआबो गैया नालाय गाखोजायैनो र' खनसे गाखोना नायहैनि रिंदो माथो न' बोरैबा माथि गाखोयो हा नोंसो गाखोफेरबाय नामा हा दे नों गाखोमारबाय सा ए ओमफ्रायलाय नङा सिङाव होनदों आं गाखोजायो नामा होनदों नोंखौ सान्दुंजोंनो बोरैबासो मोजां जोंनो मिथिंफ्रायबासो मोजां नै जों जेसिबि गारि गाखोनायखौ गाज्रि मोननो नाङा लोगोफोर गाज्रि नोजोरजों नायनो नाङा माने लाइफआव खनसेबो जेसिबि गारि गाखोनो मोनफेराखै नालाय ओरैनोबाबो जों मोनखानाय नङा जेसिबि गारि गाखोनो बिनिखायनो खाथियावनो लाखिना दोननायखाय ओरैनो गाखोना नायबाय आरोना नै जोंना थाइजौआ लेबगासिनो मा हरलाय आंबो जाना नायनो बोरैबासो दां थाइजौआ गोथाव नंगौना नङा एसे साखिग्रोना नायनो आङो सबनियाथ' बा जानायानो जादों जेबो गैया गोखैबो गैया गोदैबो गैया साखिनानै जुरा जाखांबाय मोजां नायबा माबा जेबो गैया गोखै गैस्राया ओइ गेसावखौ नाब्रा गैखाला दा न'यावथ' फिथाइया माथो जिन्थुखा लानायाखैलाय हानायखिनिखौ जादो हायिखिनिखौ न' बोननानै लांदो ओमफ्राय दा मोनायाव ओंखाम जानांलायगोन जानानै थादो होमबानो जाबाय दे सपना बुम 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 उदालगुरियाव थांदो आबैलानाव मा फोरानदो इयाव सान्द्रियाव ना हा गय न'नि ओमफ्राय इयो हा ना थाम्फै बासोबाय
Tuh. Bayi falu randa. नै जोंहा दिनै थाइजौ खाजिखौ माबायाव जागोन नालाय थालिर बिलाइयाव जोङो बांसिन इदि खाजि एरि बानायनायखौ जागोनदां ओं ओइ मोनसेयालाय सिंनिया गोरलैलैया अबेनि जागोनदां जोङो खाजिफोर बानायब्ला बांसिन थालिर बिलाइयाव जायो नालाय ओमफ्राय दिनैबो थालिर बिलाइयावनो जानोसै आरो हा थुगोनलै इदिनो गांसेयैनो जागोन ओमफ्राय बानलु सामब्राम गुफुरखौ होबाय साउथ इन्डियानि बायदि जानोसैफ्रा बा थान थान जाग्रोथारो नायलाय बे दे मारै जादों खिथा टेस्टि जाना जायाखै गोथाव जासिनो आं अरखाया मन'खागोनसो इनै नांखौबा दाबोरनिखौ सिनि होखानांगौ मायबाबो दैमालि मोना भिडिअखौ नायदोबा लुगैनो नाङा दे नोंसोरखौ गारनानै जानाय जाबाय गैया मानसिया गैया दैमालि फुंजानि भिडिअखौ नायदोबोला लुगैनो नाङा नोंसोरो जों बिराद गोथाव जाबाय खिन्थु थालिर बिलाइयावसो जालायलायबावदों होनदों जि हमलायनाय गांनि नुवाखै बेफोर जानोसै बिदि जमा जमा जाबासो गोथाव जायो गैया हैदे हाथारलां सोरो मानो एखे गोजासो माथो र' दोनथ' जागोन आं दोन बबेनिबो लोगो दङ माथो हायखांनायखौनो लाबाय थायो आं जानोसै जे आं गैया नामा माथो सानदों ना गयखौ जाबाला मोनामसिनानैसो जानांगौनो फैयानो ओइ नोंसानि आथिमंगल जाफैनायाव आंना गया जि फेखानाय जोङो थाइजौ खाजिखौ जाखांबाय ओमफ्रायो जाखांनानै गयबो जाबाय ओमफ्राय जोङो दायो न'आव थांनाय जासिगोन ओमफ्रायो थांनायनि सिगां जोङो आगैनो बिदिनो सोरबा सोरबा फन हराखैनो माने फन हराखैनो आरोना आंखौ मैया हरावनो हरखांबाय जोंहा आफानि नाम्बारजोंबो हरबाय ओमफ्राय आंना दा मबाइला गंनै नालाय गंनैजोंबो हरबाय ओमफ्राय जाहा मुथुनि नाम्बारजोंबो हरबाय ओमफ्राय नै हिमानसि बिमायाबो दायो हरसिगोन बेबो हरथ'वाखैमोन जोंहानिफ्राय जिखिजाया सयता भट मोनबाय आरोना जोंहा गासै 6ता नालाय मबाइला ओमफ्राय नै दा बिसोर सोरबा सोरबा हराखैना ओमफ्राय बिसोरनि मबाइलखौ लानानै आङो हरना होनोसै दाना गावजों गाव सापर्ट होलायाबालाय न' लोगोफोरा थांगोन माबा माने दिनै नाम्बार होसुना ओंखारखाबाय नाम्बारखौनो लोगो नंगौ दैमारि रिंबाय आंना साननैल' मालाय सोनाबोन बे जेरावबाथाय मास मोनसे नोंसिनाबो लाबो मबाइला बायजोबनो होलाबो मालाय नोंसानि मबाइला खैता भट मोनखो जोंनिफ्राय गंसे गंथाम गंब्रै गंबा 6तानिया मोननैसिम नालाय दिनैनि थाइजौ खाजि जानायनि जाहोना बेनोमोन आरोना जोङो बेबायदिनो ज' जालायनानै भट हरनो होननानैनो थाइजौ खाजि जादोंमोन सानखादोंमोन जोङो नै बेजों मैया रायलायदोंमोन आरोना जोङो गाबोन थाइजौ खाजि जाहैनोसै बिसानाव ओमफ्राय जमानो भटखौ हरलायनोसै होननानै रायलायहरदोंमोन आङो ओमफ्राय साननाय बायदिनो जाबाय आंथ' मैयानो मोनानो हरग्रोबाय भटखौ ओमफ्राय आंनिजों दा हरजानाय नंला आरोना मोनसे सिमजों खनसेल'सो हरजायो नालाय बेनिखायनो आंनिया मैयानो थांखाबाय भटआ ओमफ्राय जोङो आसा खालामदों जाहाथे बे आगैनोबो जिदा बयनिबो सापर्ट मोननानै देरहाथारगोन जों बेखौनो आसा खालामदों आइनिजोंबो नोंसा आइनिजोंबो नोंसा आफानिजोंबो आफानाव गैया गैया होमबा नोंनिखौल' हरदों मबाइलखौ मिस कलल' हरबानो जायो फन हरनो होनदों 52 ओमफ्राय 9152 थुबाव 9152 46 जिखिजाया मोनसे सिमजों खनसे आरोना मोनसे सिमजों खनसे हरनांगौलै बर'जों बर'लाय न' मिस कलल' हरनायालाय जेबो नङा जाबाय थेंक इउ
बोर मोनसिगोन दे थाथ'दो दे थाथ'दो जों दिनै गामियावहाय थाइजौ जाथ'थ' एसे बेरायनायबो जाखादों नालाय ओमफ्राय बेरायथ'थ'नो सोरनावबा एसे हाबलांनानै बे आगै नबजितनो थाखायनो एसे फटबो होलांखानोसै होननानै हाबनाय जादों आरोना बिदुत नों नबजितनो फन हरबाय माबा फट हरबाय मबाइलालाय नोंना हरलाय मबाइलखौ हरलाय हा माबासो कलल'सो नाम्बारल'सो मिस कल हरबानो जायो 9152915246 जाबाय दे माखौ मिनिदों बियो ओइ निबान रिंबाय ना आरो निबान आयौ माखौ मिनिलाय रिंबाय बिदर कल खालामनो लाउड होनालाय रिंबाय दा आरिसानाव थुलाय खैथा दङ हराखै दां हरबायबाथ' हरबायसै जिखिजाया हरदोंना हराखैना जिरायलायालै आबै जिरायलाया सनालि ओरै फैथ'लाय फन हरबायना नोंसोरा फन हरबाय नबजित नार्जारिनो लाबो मबाइलखौ लाबो हा होरो माथो बैयावसो दङ नोंसा बियावनिखौ लाबो जुलि जेबो नङा आबै लान्थि मैथा दालि ओमफ्राय गिलिरा गोखा एवनाय आलु एवनाय लगायना फ्राय एवनाय आरो 9152 जाबाय आरो दंबा लाबो नोंसाबालाय बोराया हरखागोन डेट 915 जाबाय ओइ थांसै दै ओइ लोङा आइ दै हिमानसि थाम्फै अरबाय सेस माबा टक दानगासिनो सिखाव लामाथिं हाबबोबाय नै जोङो न' मोनहैजासिम बिदिनो होलांबाय थागोन न' सपना मानसि दंना बा मबाइल लाबोदों ना लाबोयाखै नोंसोर मबाइल लादोंना लायाखै हरलाय माबानो फन हरनो जोंना रिसार्ज गैया जादों होनदों दे 9152 हरखांबाय नों हरखांबाय बेजों हरबायमोन सोरनो नबजित नार्जारिनो आं हराखै दे होमबा 9152 थुबाव आरोबो रिंबाय दा जाबाय नोंसा हरखांबायबा आं हरखांबाय मालाबा खिथाबायसिगोन दे नोंसानाव आलासि जाफैदोथ' थाथ'दो जोङो माने इसानाव थाइजौ फाजा जाहैदोंमोन ओमफ्राय न'आव मोनहैजासिम बिदिनो ओरैनो मोनसे मोननै फट बारायगोन होननानै होलांदो आरोना मोजां हरदोबाथ' नोंसा मबाइल दंना दङ हरलाय हरदो कल थांगोनदां मिस कलबो थाङा दे होमबा थाथ'दो मिथिंगा नों मबाइल लादों मबाइल दंना गैया फन हरबाय माबानो नबजित नार्जारिनो हरबाय न' दे होमबा जाबाय साला नोंसा फट हरबाय ना नोंसा फट हरबाय न' हरबाय दे होमबालाय रिति दंना मा थांदो आदानियावथ' मबाइल दंखायो गैया मा जाखो हाबा जाबाय रायज्लायजाला न' बाजिनियालाय मा खान्थाल गोमोन मोनामदो
मोजां जाबायथ' न'आ मबाइलखौ हरथ'लाय जोंहा बेलेन्स गैलालै मबाइलखौ हरथ' फन रायज्लायहरनो नबजित नार्जारिजों हरखाबाय दां माथो न' हराखै दा जागोन दे 9152 9152 46 9152 आरो बेखौनो 9152 9152 46 दे स्कुल नांगौ दे थुना होमालाय दानलां हागोन लाव थुना होलाय जानाय खनसेल' हारसिं दानलांखायो जाबाय नोंनिबो फट मोनहैबाय होनांगोन नोंसा आरो मबाइल दंखोबा होना होबाव मबाइल गैला न' बे गंसेल' कास दा नङा कल थाङोबानो जायो जिखि जाया फिसाजोंबाबो कल थांबानो जागोन फैलाय इस्रानाव दंदांथ' जोङो माने बै सानाव थाइजौ खाजि जाहैदोंमोन ओमफ्राय न'आव मोनहैसान्दि होननानै जोङो ओइ हा लावखौबो खालामनो नागिरदों न'आव मोनहैसान्दि हाबलांस्रानोसै होननानै हाबदों आरो एसा गैया दां रावबो न' आयौ मन्दिरथिं फैबायहाय बयनायसो मबाइलाथ' दंखायो नोंस्रा हा दे मोनसे नाम्बार माबा फन खालामलाय हरबायनो नों हरबाय दं हरखाबाय दा गासिबो हरबाय नोंसा ए जाबायलै होनबालाय फैदो जों गामिनिफ्रायबो मेरला मोनबाय होनलाय न' खामसंबाय थाइजौ जादों नोंहा मबाइल दङ न' नों फन हरबाय न' बिदि नार्जारिनो माला हरखो दहाय ए जोङो हराखैदां होननानै ए जोङो माने नोंसा गंनै दंबा गंनैजोंबो होना हो गंथाम होबाय आरो गंथाम जाबाय होनबालाय जोङो ओइ सानाव थाइजौ खाजि जाहैदोंमोन ओमफ्राय थाइजौ खाजि जानानै फैनायाव ओइ न'सिम मोनहैजासिम हाबलांनि जोङो ओरैनो सोंलांनि होननानै आं नुहुरदो सोरबासो बालादारियावसो दंहैयोमोन ना खामसंबाय संथ'वाखै थाइजौ गावना दंमोन बेखौ जादों मानसि गैयाना नोंसा बुरैया होरो लाबो मबाइला फट हरनो फट हरखांबाय दै थाइजौ खाजि गोथाव जाबाय जोङो मा बानायदो मन्दिर नाम्बारा गोसोआव दंखायो दां नायलाय दे बुफिननो लेबा 9152 9152 46 लाउड होना जाबाय जादों आफा नाहा मबाइल दङ माबा ओइ नबजित नार्जारिनो फट हरबाय नबजित नार्जारिनो फट हरबाय लाबो आफा मबाइलखौ थुइथिं बा मालाय खामसंबाय दानो सानस्रि नाहाथ' मबाइल दङ नबजित नार्जारिनो फट हरबाय आयाबोथ' दङ मबाइल लाबो नोंसानाव मेरला मोनगोन लाबो गोनो गोथो जाजोब्बाय मानसि दसेनो जायो जेबो नङा पुलिअ दौनाय बायदिसो नङा होमबा पुलिअ दौनाय बायदिसो दा नाम्बारखौ मिन्थिया दा नों नाम्बारखौथ' नों मिथिनाय नङा लाउदाव हर बरिया जाबायबो पुलिअ दौनाय बायदिसो होनदों आं जाबाय हा औ लाबो जोब ओमफ्राय 46 लावथेना हाखा कलाव थेना 915246 कल खालामना हो लावथेना नोंसा फानखोब्लाबो नोंनियालाय नों खालामबाय न मा मैगं संदों माबा खुमब्रा आलु हारसिं दानखागोन हारसिं दानलांखायो दे जाबायहाय नोंसानि मैगं संनायाव जेबो नङा थानांगौमोन नांला जाथला जों जाना फैखादों
सबना थांखाला दा नोंसा सोरबाफोर दंबा खालामना होदो दा बे खाथि खालानि खालामना हो आङो नुबाय थादों मबाइलाव माबायदि हरो बिबा होननानै बे नाम्बाराव फनल' हरनांगौ होमबानो जाबाय आरोना बर'आनो बर' नबजित नार्जारियालाय थाथ'दा थांसै देग्लाय आसामनियानो थाथार